Ragutel jenne dele di anda jagam kota আমরা dele আইবো le खामालुको प्राय 150 परिवारनि ऊपर कम्युनिटी पात्ता मांहा चिनी वंश परम्परा शत शत वर्ष पूर्व थेकेनो चिनी हु बलंग जों आगे हु खाइ चाइ खायो नक बुतां किन्तु नक दै संकटनि कारणे लानि पुगदि किसा सरगै जों पारा मा खाइले हा तब जों ओ चिनी पात्ता मा माने जों लोको पात्ता प्रोजेक्ट हि जों मनताब मुख्यमंत्री प्रोजेक्ट बानागै जों आरो फसल गोबांमा फसल जों तैयारि गायले हा थाइपुं थाइसु कुवाइ आमरा आगे आर जागा नक तंग तंग मानि ना तंग मानि जागा एडिसि एलाका बिसिं खबजा गबा एडिसि एरिया बिसिंनो नुबो खबजा सिनि घरे दुयाना सिनि आरो बसबास खाइ तंगनि जागा फसल फलन खाइ तंगनि जागावो बरफ फाइ हा फाइला हा 2020 जों माखा 2019 पाता 2020 फाइ हा फाइयै उल्टा जों सिभिल कोर्ट केस खाइला आस्टेकाम सिभिल कोर्ट केस खाइमानि ओ पुरानो जों जिति फाइबाइला हा काइब्रि जिति मानि पैलानि तार लास्ट सते काइब्रि बो बहायनि आर्गुमेन्ट पाइल हाताबो जाजमेन्ट पाइले हा 15 तारिख जाजमेन्ट पाइबाइनाय ओ बिसिङो बरफ जाजमेन्ट जों कोड राइट हो जाक तंगो निरानि फसल फलन बन निरा आगे जे ट्रेडिशनल सिस्टम खाइते किन फसल खाइ तमन हि बरफ जों कोड हाकिन नगर रजाकसासि बरफ और जागा हाय इलिगेल के तंग फाइ आरो जागावो मुसलमान रक आरो सात परिवार तंगनाय बरफ आनलिगेल बागे फाइबर आरो जागावो विभिन्न भाबे जों टर्चार खाइनि सेस्ताना फाइ हुमकिरो फाइ बुथारनाय खाइखायो बो हाइरो खाइखाय तंग तिनि खरक बसु एबा ताजाखा एबा बुजाखा तबजाखा सिनि जे प्रोजेक्ट वो लोकोनि 150 परिवारनि बरफ आरो जागा सिनि प्रोजेक्ट नि सामुं खायानि हि सिनि बान आरो खगै बरफ फगै जा इच्छाकृति बाबे आरो पेबेले हा गेसिनि प्रोजेक्ट न नाइसुवानि थांक्रो बुरै रग नुप्रायनो 100-150 जनानि बुरै नाय सला मासा मुसु थाङो बरफ बाय तांलायनि बुलायनि जों थांया जों आरो जागावो सिनि प्रोजेक्ट न नाइसवै सनावानि हि नायकानि नायनि थांक्रो बरफ एम्बुस आसगै बरफ जोंनो खगै तगै प्राय 25 থেকে 30 জন আহত খাইলে হ্যাঁ বরেইনো সাসি বড় 100 চলা আর বড় ইয়াক রই বরেইনো প্রায় 20 থেকে 25 জন আহত খাইই বড় সব কিছু খাই থিবিলা হ্যাঁ বড় এমবুস খাইবিনি जों অমনো কিলা পিএস অসিওবু জাজাক কাইসামিয়া নেতৃত্ব বুফাবু রেসওয়ামিয়া ব অর জায়গা নেতৃত্ব রই जोंनो বিভিন্ন ভাবে বিয়াংনিবো বড়কলে কাইসামিয়া কে ব তাবো গকুলপুর দিগিনি মুসলমান गेते आरो जागा विभिन्न अरनि सिंगिया ताबर अरनि जागा सिंगिया बर गकुलपुर पश्चिम गकुलपुरनि मुसलमान ते उ जागावो ते बनि लगे पासापासी बनि लगे तै दाइनाय बितंगु आबिद मिया बो बहायनि बुफाबुंखे मजिद मिया बरनि नेतृत्व अरो जागावो चिनि लोकोनो अटैक खाइरोला नाइन अक्टोबर माइतिनि तिनी जों चिनि लोकोनि के कम्युनिटी पात्ता मामानि चिनि प्रोजेक्ट नायानि थांमानि बरक न गोबां मा तांजाक तार काटा बुदुंजाक तै बरक गोबां मा कुथुंजाक ओंखे बर्तमाननि चिनि बिसिङनि रक नक तांलां नक रुग दै रक हलाइला हा रुगया फहि बरक
Sini saya dorok ku ke जोंनो जले जागोसि दाला थातै हाय गोबां माखौ थुजागोन गोबा जोंबो sini नले जोंबो हाय रय दंले आहि निरक ताखे जोंबो तानाय निरक तखे जोंबो तगनाय हि आगक लायनांबासि हानो बरक बाय तकजाक तांजाक बाय तुम sini हाताना borok mangno ताजागै ताबो 6-7 जना हस्पिटाल बाक्सा अरो तेपान्याव ओइ किला हस्पिटाल नारो जायला तेपान्याव रे बखराव रग तांजाक बायो बखराव ताजाक याथेव ताजाक तै तगजागै फैगं रग के नोंलाय बुबु जालांना आं उलै आंनि मोखां रग गोसा अरो खुक्ति रग आंनि गोसा अरो मकल साकावबो आंनि गोसा